खुलुमबाय नैबे समाव आं बड'लेण्ड बुब्लिन जाना गासैखौबो बरायनो लाबाय नैबे समाव आङो दंफैयो क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय क'क्राझार नोगोरनि साखाथियावनो थानाय नैबे बाजार इण्डियानि साखाथियाव थानाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव आङो दंफैयो बे बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव माखौ नैबे बेरामिफोरखौ फोसाबथाय होनाय जायो बेवहाय सरासनस्रायै जों मोन्थिनाय बायदिब्ला बेवहाय सिनस्रि सानाय जायना आफादौदि सानाय बिदिनो हान्थु सानाय गोदोना सानाय बायदिखौ बिथाङा उइथाउट मेडिसिन जेबो मेडिसिन होआलासिनो बिथाङा फोसाबथाय होनाय जायो आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय नैबे बड'लेण्ड थेरापि सेन्टार बे सेन्टाराव नैबे जिडि रड खाथियाव नैबे नियार बाजार इण्डिया बेनि साखाथियावनो बे दङ आरो बेवहाय सरासनस्रायै नोजोर होयोब्ला बेहाय सिनस्रि सानाय गोदोना सानाय हान्थु सानाय आथिं सानाय बेखौ बिथाङा मेडिसिन होआलासिनो फोसाबथाय होनाय जायो आरो बेवहाय जोङो दिनै बड'लेण्ड थेरापि सेन्टारनि थेरापिस्ट मानगोनां नैबे थुब्लाव ब्रह्म बिथांजों जों सावरायगोन आरो बेहाय मेडिसिनाव थामहिनबा जाय बिथांमोना रगि बिथांमोना बेवहाय देहा फाहामसालियाव फैनाय बिथांमोनजों जों सावरायनो नाजागोन जों बिथांमोना मा बेवहाय देहा फाहामसालियाव फैनानै माबायदि मोन्दों बिथांमोनजों सावरायगोन जोङो सिंनि जे नुथायफोरखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि दिन्थिगोन आरो माबे बेरामखौ बेवहाय सोखानाय जायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन नैबे समाव नोंथांमोननो बेनि जे सिंनि बाहागो बे बाहागोखौ आरो थामहिनबा बे सिङाव मा देहा फोसाबनाय जायो आरो मा रोगिखौ बेवहाय फोसाबनाय जायो बिथांमोनजों जों सावरायगोन बे देहा फोसाबनायखौ नोंथांमोना जुदि लानो गोसोब्ला क'क्राझारनि नोगोरनि नैबे पुलिस पइन्टनिफ्राय ससे फैना बाजार इण्डियानि साखाथि बे साखाथियावनो नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे बड'लेण्ड थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टारखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो जों सावरायनो नाजागोन जे बेवहाय मा देहा फोसाबनाय जायो जों बेखौ सावरायगोन आरो मोन्थिनो नाजागोन जे बेहाय सरासनस्रायै माबायदि बेरामखौ फोसाबनाय जायो जों बेखौ मोन्थिनो थाखाय नाजागोन लाखिथ' नैबे समाव आङो बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टारनि जे सिंनि बाहागो बेवहाय दंफैयो थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय आथिंनि जे बे मेसिन बेखौ सालायनाय जादों आरो मोन्थिनो नाजागोन जे बेवहाय बेजों मा जायो माबायदि रोगिखौ फोसाबनाय जायो जों बेखौ मोन्थिनो नाजागोन बेवहाय गोबां रोगिफोरानो बेवहाय फैनानै बिथांमोना गावनि ट्रिटमेन्ट बे ट्रिटमेन्टखौ बिथांमोना लाफैगासिनो थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय पेसेन्ट बिथांमोना थ' बिथांमोननिफ्राय जों खायसे बाथ्राखौ मोन्थिनो नाजागोन बेवहाय जों सरासनस्रायै नुनो मोन्दों बेवहाय नैबे समाव आङो थुब्लाव ब्रह्म बिथांजों मोन्थिनो नाजागोन जे बेवहाय मा रोगिखौ बेवहाय फोसाबनाय जायो गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिन जाना बरायनो लाबाय आंनिफ्रायबो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद स' गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो दिनै बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव बड'लेण्ड माब्रै बेवहाय ट्रिटमेन्ट खालामनाय जायो आरो माब्रै बेवहाय सानाय सुनायनि प्रब्लेमा सलिउसन जायो बेनि सोमोन्दै मिथिनो फैनायनि थाखाय बेवहाय मा रोगिफोरखौ फोसाबनाय जायो बेवहाय फोसाबनाय जायो जायखिजाया हान्थुनि सानाय एंकेल लोरिनाय बिदिनो जानजिनि सानाय गोदोना सानाय अल जइन्ट पेन जायहा दङ बिसोरखौ आरोबाव जायहा पेन गैया बा ओरैनो मासाल स्ट्रेसफोर जानानै पेन जानाय बा नार्भनि पेन जानाय अर्थ'नि पेन जानाय बे मोनथाम बुस्थुखौ स्पेसियेलि ट्रिटमेन्ट खालामनाय जायो दा बेहाय जाखिनि बेहाय पेसेन्टफोर फैयो दा माबायदि पेसेन्टआ बेवहाय फैनो थाखाय सुबिदा दा हमना ला बेनि अनगायैबो जायहा बेमारानो जेबो गैया ओरैनो जास्ट बडि रिलेक्स खालामनो बिसोरबायदियाव फैनो हायो आरोबाव उइथ नैबे पेरालाइज पेसेन्ट स्पेसियेलि बिसोरबो फैनो हायो आरो लोगोसे ओरैहाय गासिबो अल बडि जायहानो पेन दङ बा मासल्सनि पेन जा नार्भनि पेन जा अर्थ'नि प्रब्लेम पेन जा जायखिजाया सानायानो फैनो हायो आरो बेवहाय फैनो हायो जाय बेमार गैयिफोरा जाय जेनेबा सानाय बिथांमोनाबो बेहाय फैनानै ट्रिटमेन्ट लाफैनो हायो दा बेवहाय नुनो मोन्दों नोंथाङा नैबे बेवहाय नुनो मोन्दों बेवहाय मोनसे बिसिना नुदों बेवहाय उन्दुना थानायखौ नुदों दा बेहाय माखौ फोसाबनाय जायो बेहाय स्पेसियेलि बियो सेराजि मेसिन बेवहाय जायहा बेकनिफ्राय लानानै गोदोनासिम जायहा सानाय दङ बेखौ स्पेसियेलि बेवहाय
ट्रिटमेन्ट खालामनाय जायो बेवहाय सिङाव मोनसे रल दङ बे रला गिदिं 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 जानजिनिफ्राय लानानै गोदोनासिम नाहैयो आरो दा बेबायदि नानायजोंनो जायहा जानजिनिफ्राय लानानै कन्टिनिउ गोदोनासिम सानाय दङ बे मानसिनि सानाय सुनाया बेवहाय सल्भ जायो आरोना माने बेहाय स्पेशेलि बे जानजि सानायनि थाखाय जानजि सानायनि बेक पेननि थाखाय बेखौ बे मेसिनखौ बाहायनाय जायो आरो नुनो मोनदों बेवहाय आथिं लानानै बेवहाय थानाय सुबुं नुनो मोनदों बेहाय माखौ फोसाबनाय जायो बेवहाय स्पेसियेलि फुट पेन जायना बानो हिल पेन दङ फुट पेन दङ बा जोंनि नैबे हिलनि प्लास्टार दङ जायहा बेयाव मा होनो पेन जायो बर'आव आफादावदै होनो बे आफादावदैया जायहा सानाय जायो बेखौ बेवहाय ट्रिटमेन्ट खालामनाय जायो आरो जायगा माने थाबायनायाव उसुबिदा गानायाव सायो बा प्लास्टारनि एसे मा होनो बा हानि एसे गुसु नांबानो साखोयो मिजौखोयो बेफोरबायदि बायदिनि थाखाय नैबे फुट मासाज मेसिनखौ बाहायनाय जायो आरो बेखौ बेसेबां दिननि उनाव जे दिनै हमनानै ला बेखौ ट्रिटमेन्ट लानो थाखाय बेसेबां दिन नांगौ जे सासे रगिया फैबाय नोंथांनाव बे बेसेबां दिननियाव बे लाबाय थायोब्ला फोसाबनाय जायो बा हामनाय जायो बेवहाय स्पेसियेलि सोरनाबा साननैयावनो हामो सोरनाबा सानथामावनो हामो सोरनाबा 12 दिन गाहामबो लायो माने बे बुस्थुखौ डाइरेक्टलि बुंनो हाया कि माने माब्ला हामहैगोन जेब्लानाखि फार्स्ट टाइम इउज जाबाय सेकेन्ड टाइम इउज जाबाय थार्ड टाइम इउज जाबाय दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे खमायलाङो नालाय स' बेखौ फिक्स बुंहरनो हाया आरो कि माब्लासिमाव हामहैगोन स' बांसिनानो रेकर्ड दङ 12 डेसनि गेजेरावनो हामनाय माने 12 डेसनि गेजेराव कमप्लिट कियर जानाय बेक पेन थानायफोरा जायनाव सिनस्रि सानायफोर दङ बेवहाय एसे आगोलाव नुबाय बेसेबां सम लायो बेक पेनना जुदि गोग्लैसोनानै जुदि बेक पेन जादोंबा बेयो सानथाम ओमफ्राय जुदि गोबावनिफ्रायनो दिनै एसे समफोर एसे बिदिनो रुबाय जाबोबाय थादोंबा बे बुस्थुआ 12 दिननिफ्राय 16 डेसनि गेजेराव कियर जायो आरो एसे सोरनाबा 16 डेसखौबो क्रस खालामनानै 26 डेससिम जाहैयो बेयावबो रेकर्ड दङ 26 डेसआव कियर जालांनाय आरो जुदि हामथारि माने जेरावहाय अनेक जायगायाव गिदिंनानैबाबो जेराव रिलिफ मोनाखै जेरावबो रिलिफ मोनैनि थाखाय बेवहाय फैनानै बे लास्ट माबायाव नैबावहाय फैनानै 26 डेसआव कियर जालांनाय बेवहाय रेकर्ड दङ आरोना 26 डेसनि गेजेराव बेहाय नोंथांनाव जाखिनि पेसेन्टफोरा जुदि फैयोब्ला बेहाय बेसेबां टाइम माने बेहा बेसेबां समसो बेखौ होनाय जायो खेबसे होगासिनो बा खेबसे बेवहाय आंनियावहाय फैनाय पेसेन्टफ्रा 45 मिनिट्स बा 1 आवार्स बेयाव ट्रिटमेन्ट मोनलाङो माखासे नानाय माखासे मा होनो चेन्जिं जाबाय थानानै बिदिनो 45 मिनिट्सनिबा 1 घन्टा कन्टिनिउ सासे पेसेन्टआ बेबायदि ट्रिटमेन्ट मोनलाङो आरो नैबे समाव आरोबाव मोनथिगोन बेवहाय नुनो मोन्दों मोनसे मेसिन नुनो मोन्दों बेखौ मा खामानियाव बाहायनाय जायो बेखौ बाहायनाय जायो जायहा फुटनिफ्राय लानानै आदैनिफ्राय नैबे फेन्दानिफ्राय जानजिनिफ्राय आखाइनिफ्राय सिनस्रिनिफ्राय ओरै बिखुंनिफ्राय गोदोना जायहा कमप्लिटलि जइन्टनिफ्राय लानानै मासाल्स नार्भ खनसेनो जायहा सानाय दङ बिसोरनि थाखाय स्पेसियेलि बे मा होनो चेयार मासाज मेसिनखौ अल बडि मासाज मेसिनखौ बेवहाय बाहायनाय जायो आरो दा बेखौ बेसेबां दिननि गेजेराव सासे पेसेन्टआ बेवहाय माने हामनाय बा मोजाङाव फैयो बेयावहाय जाय इउज खालामदों दा 3 डेस 4 डेसनि गेजेराव रिलिफखौ बांसिनानो खोन्थागासिनो दङ ओमफ्राय दासिम मा होनो कियर बेवहाय जायफोरखौ इउज खालामनाय जादों बिसोर कियर जाजोबाखै सोरनाबा 30% सोरनाबा 20% दङ दासिम जेब्लानाखि कियर जालांगोन होनबा बे बुस्थुखौ कनफार्मखौ खोन्थानो हागोन बेसेबां डेसनि गेजेराव बेयो कियर जायो आरो दासिमबो बेनि माबाया सानथाम सानब्रैनि गेजेरावनो बांसिना 70%खौ रिलिफ मोन्दों दा बर्थमानाव ओमफ्राय जेब्ला बैसोर माखासे पेसेन्ट दङ बिसोर फैयाखै दायो फैयोबा बिसोर दा दिनै बेसेबां खमायबावखो बेखौ मिन्थिनानै बेखौ मोनसे आइडिया खालामनानै बा सानबेसेजों कियर जाखो बेखौ बुंनो हासिगोन नैबे समाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टारनि मानगोनां थुब्लाव ब्रह्म बिथांजों जों सावरायबाय आरोबाव बिथांजों सावरायबावगोन दा बेनि सिगांनो जोङो नैबे समाव बेहाय फैनाय जे पेसेन्टफोर बिथांमोनजों जों सावरायनो थाखाय नाजागोन नैबे समाव आं बिथांनिफ्राय मोनथिगोन माबायदि मोनदों बिथां आरो आंना ओरैनो सिनस्रि सानाय फेन्दा सानाय दं नालाय आंनाव फुरानामोन आंना हामबायमोन हामनानै नै दा गारि सालायनायाव बे साननैसो एसे सादोंलाय बेखौ आरो रिलिफ खालामनो थाखाय फैदों आरो बेखौ खालामनानै नोंथाङा माबायदि मोनदों आंनाथ' मोजां मोनदों दा ओरैनो नोंथाङा सानबेसे जाखो बेखौ आं साननै जाबाय साननैजों मैया फैबाय मैया फैनानै नों मोजां मोनसिनबाय
आरो दिनै नों साबसिन मोनबावबाय मोनलांबावगोन निस्सय बे आरो नोंथांनि बायदिब्ला बिराद मोजां मोजां आरो बेयो नैबे समाव बिथाङा नैबे जिखिनि बेवहाय आथिं सानाय आरो लोगोसेनो नैबे आफादावरि सानाय बायदिसिना बेखौ लानानै मोजां मोनो होननानै बिथाङा फोरमायदों आरोबाव जों सावरायनो थाखाय नाजागोन मा बुंगोन नैबे समाव नोंथाङा जिहेतु बेवहाय ट्रिटमेन्ट लाफैदों माबायदि मोनदों दा गोदोना सानायल' गोदोना थारमाने दा फुङाव बारा साया जेला 5थासो जाबाय होमबा बहुद सायो गोदोना उन्दुनो हाया हराव नैबे गोदोना ओमफ्राय बेहाय नोंथाङा ट्रिटमेन्ट लाफैनानै माबायदि मोनदों दाथ' दिनैसो लाफैदों आङो दिनैसो औ दा माबायदि मोनो दाथ' जेबो मोनथिनो रोङा जाहैबाय दासो दिनैसो लानाय बिथाङा दिनै ट्रिटमेन्टखौ लाफैदों होनदों आरो बेहाय बिथाङा गोदोना सानाय बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों नैबे समाव आङो बिथांनिफ्राय जों मोनथिबाय आरोबाव बेवहाय ट्रिटमेन्ट लाफैनाय नैबे आथिंनि ट्रिटमेन्ट लानाय बिथांजों जों सावरायगोन दा बिथाङा माबायदि मोनदों बे ट्रिटमेन्টखौ লানানে কি ক'ব এই সময়ত আপুনি ট্ৰিটমেণ্ট এটা বডোলেণ্ড থেৰাপি চেণ্টাৰ ট্ৰিটমেণ্ট কৰি আছে কেনেকৈ লাগিছে নাই এইটো ভালে আছে আজি ধৰা 3 দিনৰ পৰা মোৰ হিল পেন আছিল আৰু কি সো এতিয়া অলমোষ্ট 70% মান ভালে ফিল হ'ল আৰু কি তো আৰু এতিয়া ৰিলেক্স ফিল হৈ আছে অলপমান ভৰিটোৰ আগত যেনেকা খোজ কাঢ়োতে অলপমান প্ৰব্লেম হৈছিল কিন্তু এতিয়া এনেকা নহয় আৰু কি আপোনাৰ কিমান দিন হ'ল 4 দিন হ'ল এতিয়া কেনেকৈ লাগিছে এতিয়া ফিলিং বেটাৰ দেন বিফোৰ ভাল লাগিছে ইম্প্ৰুভমেণ্ট যিটো আৰু কি হয় আৰু কি ইম্প্ৰুভমেণ্ট অলপমান হৈছে 70% অলমষ্ট হৈছে আৰু 2 দিনমান কৰিলে চাগে ঠিক হৈ যাব बिथाङा बुंदों बिथाङा आथिंनि जे आफादावरि सानाय बे सानाया बिथांनाव दंमोन ओमफ्राय सानथाम सोनि गेजेरावनो बिथाङा जे सानाय बे सानायखौ खारबाय होननानै बुंदों समाव गुबुन गुबुन देहा फोसाबनायजों लोगोसेनो आरोबाव बेवहाय नैबे फुल पेन जानाय जाय बिथांमोनाव नार्भनि प्रब्लेम दङ बे नार्भनि प्रब्लेम थानायफोरखौबो बिथाङा फोसाबनाय जायो थामहिनबा रोगिफोरखौ फोसाबो बेहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेहाय बिथांनाव जों मोनथिनाय बायदिब्ला बिथांनाव अल जइन्ट पेन दं आरो लोगोसेनो नार्भनि प्रब्लेम होननानै बिथाङा फोरमायदों दा बेवहाय बेनि ट्रिटमेन्ट होनाय बे सोलिगासिनो नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय थुब्लाव ब्रह्म बिथाङा नैबे ट्रिटमेन्टखौ होगासिनो थ' बेवहाय जायनाव माने जाय बिथांमोनाव नैबे नार्भनि प्रब्लेम स्पेसियेलि नार्भनि प्रब्लेम दं बिथांमोनजों लोगोसे जायनाव नैबे पेरालाइसिस दङ दा बैफोरखौबो बिथाङा देहा फोसाबनाय जायो जों बिथांनिफ्राय जों मोनथिनो नाजागोन जे बिथाङा सरासनस्रायै मा बिथांनाव रोगि दं थामहिनबा बिथाङा मा बेरामजों भुगिना दं आरो बे माब्लानिफ्राय बिथाङा ट्रिटमेन्टखौ लानाय जादों जों बिथांनिफ्राय जों मोनथिनो নাজাগন কি ক'ব আপুনি এটা ট্ৰিটমেণ্ট কৰি আছে কেনেকৈ লাগিছে এতিয়া আপোনাৰ কি ৰোগী আছে আমার নার্ভ প্রবলেম ছিল দেহা বিষ পুরা দেহাটা 20% ছিল তাৰপিছত আমি এতিয়া ইয়াতে 12 দিন ট্ৰিটমেণ্ট নিলোঁ 12 দিন এটা কেনেকৈ হৈছে আগত 12 দিন বা আপুনি ফাৰ্ষ্টৰ পৰা আজিলৈকে আহিলে কেনেকৈ লাগিছে এতিয়া ভাল লাগিছে মানে 60% আৰাম পাইছোঁ আমি 60% মানে আৰাম পাইছোঁ एसे आगोलाव बिथां नार्भनि प्रब्लेम जानाय रोगिजों सावरायबाय आङो नैबे समाव थुब्लाव ब्रह्म बिथांजों मोनथिनो नाजागोन जे बेवहाय जाय बिथांमोननाव नैबे आथिं सानाय आखाइ सानाय आफादावरि सानाय सिनस्रि सानाय गोदोना सानाय बेखौ जाय रोगिफोरा बेहा ट्रिटमेन्ट खालामनो गोसोफोर थामहिनबा बिथांमोना गावनि देहाखौ मोजां खालामनो गोसो दा बिथांमोनजों जों बिथांमोना नैबे बबे जायगायाव फैनानै बे ट्रिटमेन्टखौ लानो हागोन बिथांजों आं मोनथिनो लागोन मा बुंगोन बे समाव दा बेवहाय आंनि फैनायनि सुबिदा जाहैबाय आंनि नैबे क'क्राझाराव फैनांगोन क'क्राझार जेडि रड नियार बाय बाजार इन्डिया आंनि खाथियावनो दङ MRM हस्पिटाल बे हस्पिटालनि सेरावनो आंनि सेन्टारा ओमफ्राय आंनि नाम्बारखौ नैबे स्क्रिनाव लिरनानै होनाय जागोन ओमफ्राय बे स्क्रिनाव हरनाय नाम्बारजों बा बेयाव बुंनानै होनाय नाम्बारजों नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै आंनियाव फैनो हागोन आरो गोजाननिफ्राय जाय बिथांमोना फैनो गोनां दं बा फैनो नागिरदों बिथांमोननि थाखाय सुबिदाया ओरैबायदि आंनि सेन्टारनि खाथि खालायाव अनेक हटेल दङ बे हटेलफोराव रुम लानानै आंनियाव ट्रिटमेन्ट लानो हागोन आरो
नैबे समाव बिथाङा फोरमायदों नैबे MRM हस्पिटाल साखाथियावनो नैबे बड'लेण्ड थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टारा दङ आरो साखाथियावनो बाजार इन्डिया बेबो दङ थ' नोंथांमोना जाय बिथांमोननियाव नैबे रगि जाय सिंस्रि सानाय आथिं सानाय आफादावदि सानाय जाय बिथांमोनाव दङ थ' बिथांमोना फैनानै बिथांनाव ट्रिटमेन्ट खालामनो हागोन होनना बुंदों आरो बेवहाय नोंथांमोना मोन्थिगौ दा बेवहाय एसे आगोलाव जोङो जाय रोगिफोर जाय बिथांमोनाव गोदोना सानाय आथिं सानाय नैबे सिनस्रि सानाय बिथांमोनजों सावरायबाय आरो लोगोसेनो नैबे समाव मानगोनां थुब्लाव ब्रह्म बिथांजोंबो जों सावरायबाय आरो नोंथांमोना जायनाव बे नैबे आथिं सानाय आखाइ सानायफोर दङब्ला नोंथांमोना बेवहाय ट्रिटमेन्ट लाफैनो हागोन बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोन्थिहोबाय गोजोन्थों गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट NRL पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 60039090